खुलुमबाय लोगोफोर। दिनैनि बे भिडिअ'आव आं नोंथांमोननो मोनसे मोजां एप्लिकेसन लानानै फैदों आरो बे एप्लिकेसननि सोमोन्दै आं सिगाङाव मोनसे भिडिअ खालामखांखाबाय आरो बे सिगांनि मोनसे भिडिअ'आव मोजां भिउ फैयासै, रावबो नायासै बे भिडिअ'खौ। जेबो मुलाम्फा गैया होनना सानना दङब्ला गोरोन्थि जागोन। बे जोबोद मोजां मुलाम्फा गोनां मोनसे एप्लिकेसननि सोमोन्दैसो आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों आरो बे भिडिअ'खौ बयनोबो शेयार खालामना होनांगौ नोंथांमोना। आरो बे भिडिअ'नि सोमोन्दै आं दा खिन्थागोन मानि थाखाय खालामनाय जादों बे भिडिअ'खौ, माखौ लानानै खालामदो, माबे एप्लिकेसननि सोमोन्दै खालामदो। दा बेखौ जागायनायनि सिगाङावनो नोंथांमोनखौ मोनसे खोथा बुंनो सानदों आङो। नोंथांमोना जुदि आंनि इउटुब चेनेलाव दिनैसो गोदानब्ला बेखौ साबस्क्राइब खालामना ला आरो खाथिनि घन्टी बुटनखौ दाबायनानै हो। दानिया फैदो भिडिअ'आव। नोंथांमोना बे भिडिअ'आ जेबो मुलाम्फा गैयै सानना लानाङा। बे भिडिअ'आ जोबोद मोजां भिडिअ'। नोंथांमोन लोगोफोरनो शेयार खालाम, बयनोबो शेयार खालाम बे भिडिअ'खौ आरो नोंथांमोना नायनानै लाइक खालाम, कमेन्ट खालाम। नायनानै माखौबाफोर बुजि मोनाखैब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन आंनो। आं नोंथांमोनखौ थोजासे हेल्प खालामनो सानदों। नैबे एप स्टेशननि सोमोन्दै दा बुंगोन आं। एप स्टेशन, बे एपआ ओरैबायदि मोनसे मोजां एप। बे एपजों गोबां रां खामायनो हानाय मोनसे सुबिदा दं। दानि बयनिबो आखायाव स्मार्टफन मबाइलनि जुग, बयबो मबाइल लायो आखाइ आखाइ। बेनिखायनो बे एप स्टेशन एपआ ओरैबायदि मोजां एप, बेजों गोबां रां खामायनो हायो। बे भिडिअ'खौ बयनोबो शेयार खालाम आरो बे एपआ ओरैबायदि मोजां एप। बे एपआ फेक नङा, रावखौबो थगायग्रा एप नङा बेयो। जोबोद मोजां एप आरो बे एपनि माबाखौ लिंकखौ आंनि बे भिडिअ'नि डिसक्रिपसनाव मोनगोन। नोंसोरो बेनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन नोंसोरो, आरो बेनिफ्राय डाउनलड खालामबासो नोंसोरो आंनिफ्राय बानासखौ मोनगोन, नङाब्ला बिनि बानासखौ नोंसोर मोननाय नङा। दानिया फैदो, अपेन खालामदो भिडिअ'खौ। अपेन खालामनाय लोगो लोगो नैबे इन्टारफेस फैगोन। नोंथांमोना इउटुब आरो नोंथांमोना फेसबुक, टुइटार आरो नोंनि गावनि मबाइल नाम्बार आरो जिमेलजोंबो खुलिनो हागोन। नोंथांमोननि गोसो माबेजों लगइन खालामना लायो बे एप्सआव। जिमेलजों लगइन खालामनो हागोन आरो फेसबुक, ओमफ्राय टुइटार, बेनिफ्राय फन नाम्बारजोंबो खालामनो हागोन। नोंथांमोननि गोसो बेखौ मारै लगइन खालामो। बेनिफ्राय नायदो, दानिया नैबेयावनो गासै एप्लिकेसना फैगोन। सानफ्रोमबो गोदान गोदान एप्लिकेसन फैबाय थागोन। बेनिफ्राय नोंसोर डाउनलड खालामनांगोन। बेनिफ्राय डाउनलड खालामनानै बेयावनो इनस्टल खालामनांगोन। नङाब्ला बेनिफ्राय डाउनलड खालामालासिनो प्ले स्ट'राव थांनानै जुदि डाउनलड खालामहैयोबा बेयाव बे एप्लिकेसना सापर्ट जानाय नङा, बे एप्सआ। दानिया फैदो, बे डाउनलड खालामनाय एपआ बहा थाहैगोन? बे डाउनलड खालामनाय एपआ माइ एप्सआव थाहैजोबो गासैबो। बेयावनो नों गासैबो डाउनलड खालामखांनायनि उनाव बेयावनो मोनगोन। बे डाउनलड खालामनाय एप्सखौ नोंथाङा गेलेनांगोन। गेलेबाय थायोब्लासो नोंथांनियाव कइन्स हाबबाय थागोन। कइन्स हाबनानै नोंथाङा मोनसे समाव बहननो हानाय जाहैगोन। बे कइन्सआ बेसेबां जायोब्ला बहननो हागोन नोंथांमोननो खिन्थिनानै आङो। बे कइन्सआ जुदि नोंथांमोननियाव बेसेबां जायोब्ला नायदो, 4999 बिसिनि जायोब्ला नोंथांनियाव $1 हाबगोन आरो 9898 कइन्स जुदि जायोब्ला नोंथांनियाव $1 हाबगोन। दा आंनियाव $1 जाबाय, दिहुननो हानाय जाबाय। $0.5 दिहुननो हायो, $1 दिहुननो हानाय जाबाय आंहा दा। नोंथाङा जेसेबांनो कइन्स खालामनो हागोन बिथिं जालांबाय थागोन। 2.499 बे डलारा जाहैगोन 24253 कइन्सआव। $5 जाहैगोन 47065 कइन्सआव। बेनिफ्राय $10 जाहैगोन 93188 कइन्सआव। 138,384 कइन्सआव $15 जाहैगोन नोंहा। बिदिनो $20 182,667 कइन्सआव जाहैगोन नोंहा। बेखिनि कइन्सखौ $20 खालामनोबाबो नोंथांनो एसेबां सम नाङा, बारा सम नाङा। खमानो मास मोनसे समाव नोंथाङा $20 बेनिफ्राय आरामसे खामायनो हानाय मोनसे सुबिदा दङ। आरो नोंथांमोनखौ बुंखादों आङो, आंनि बे भिडिअ'नि डिसक्रिपसनाव आं बिनि लिंकखौ होना दोनगोन। नोंथांमोना बिनिफ्राय डाउनलड खालामब्लासो बिनि बानासखौ मोननो हागोन, नङाबा नोंथांमोना मोननाय नङा। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जुदि मोजां नांदोंब्ला बेखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम। बयनोबो खिथा बेबायदि एप्लिकेसन दङ, बे रखम फैसा खामायनो हानाय मोनसे सुबिदा दङ होननानै। बेयाव गासै एप्लिकेसनानो फैगोन आरो सानफ्रोमबो गोदान गोदान एप्लिकेसन फैबाय थागोन। बेयाव नोंथाङा
जि गोसो जानानै डाउनलड खालामनानै जायखौ गेलेनो मा गेम गेलेनो मा सिस्टेमनि गेम गेलेनो बेफोर गासैबो गेमखौ मोनबाय थागोन। जायखौ गोसो बेखौनो डाउनलड खालामनानै नोंथाङा गेलेनो हागोन आरो बिनि थ्रुयैनो बे एप एप्सआव हाबनानै गेलेब्लासो नोंथाङा बेयाव कइन्स मोनगोन आरो बाहेरायाव हाबना गेलेब्ला नोंथाङा कइन्स मोननाय नङा। एप स्टेसनाव सेरना होनानै बे नैबिदि इन्टारफेस फैगोन। बेनि उनाव बेयो अपेन जाहैगोन। अपेन जानायनि उनाव नोंथाङा जाय एप्सजों मा खालामनो गोसो खेला गेलेनो शपिं खालामनो जि गोसो माय एप्सआव थाजोबगोन ना बेयाव नोंथाङा हाबनानै गेलेबानो जाबाय। कइन मास्टार गेलेयो ना मा गेलेयो बेयाव करियान टिभि बेखौ नायनो ना मा खालायनो लाइक मिउजिक बेखौ गेलेनो ना मा गेलेनो एरम गेलेनो हागोन आरो बेखौ गेलेनायनि उनाव नोंहा कइन्सआ बारायलांबाय थागोन। बेयावनो नोंथाङा दिहुननानै मोनसे माबा जाहैगोन आरो कइन्सखौ डलाराव कनभार्ट खालामनानै बेनिफ्राय आरो नोंनि इण्डियान रुपिसाव दिहुननांगोन। बेनि थाखाय नोंनो मोनसे एकाउन्ट नांगोन। बेनिफ्राय फैसाखौ दिहुननो नोंनो पेपल एकाउन्ट नांगोन पे आउट खालामनोबा। बेनिफ्राय पेपल एकाउन्टआ जाबाय मोनसे मानि कनभार्टार डलारनिफ्राय रुपिसाव कनभार्ट खालामग्रा पेपल एकाउन्ट। बेयो नोंनि स्टेट बेंकजों डाइरेक्ट लिंक थागोन। बे पेपल एकाउन्टआव फार्स्टआव हाबग्रोगोन नोंनि फैसाया हाबनानै नोंनि स्टेट बेंकआव अट'मेटिक बे हारसिंनो पेन्डिं जाना थानानै हाबहैगोन। बे पेपल एकाउन्टखौ नोंथाङा बनायना लानांगोन आरो बे पेपल एकाउन्टखौ नोंथाङा प्ले स्ट'राव डाउनलड खालामना मोनगोन। बेनि एप्सखौ पेपल एकाउन्टनि एप्सखौ नोंथाङा बेनिफ्राय डाउनलड खालामनानै नोंथाङा बेयाव एकाउन्टखौ खुलिना लानांगोन। होमब्लासो नोंथाङा बेनिफ्राय फैसाखौ दिहुननो हागोन। नङाबा नोंथाङा बेनि फैसाखौ दिहुननायनि माबाखौ आङो उनाव हरबाय थादो। बिनि भिडिअ मोनसे आरो उनाव हरगोन आङो। बिनि रांखौ माबायदि दिहुनो मा सिस्टेमनि पे आउट खालामो सब बिनि माबाखौ आं भिडिअखौ उनाव हरबाय थादो। दिनै बे भिडिअ बहुत गोबां गोलाव जाबाय आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला बेखौ साबसक्राइब खालाम आरो खाथिनि घन्टी बुटनखौ दाबायनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ जुदि लेटेस्ट भिडिअ होयोब्ला नोंथाङा फार्स्ट नुजेनो। आरो बेबायदिनो आं गोबां भिडिअ लाना फैगोन। गोबां मोजां भिडिअ लाना फैगोन। मोजां एप्लिकेसन लाना फैगोन। माबायदि मा खालामनो हायो मा रखम रां खामायनो हायो मबाइलनि थ्रुयै बेनि सोमोन्दै गोबां खिथागोन आङो। बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो लोगोसे खाथिनि घन्टी बुटनखौ दाबायना जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथाङा नुजेनो। आरो नोंथाङा बेखौ गोबां शेयार खालाम बयनोबो शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो बेबायदि एप्लिकेसन दोङो रां खामायनो हानाय होननानै। आरो दिनैनि भिडिअआ एसेनोसै दोनथ'बाय।